Woi, 7% losै. Friends, welcome back to my YouTube channel. नोंथांमोननि सिगाङाव दिनै गोबाव समनि उनाव दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय माने आंथ' 2 मासानो जाबाय खोमादां 2 मान्थनि गोदान भिडिअ लाबोदों आरो ओमफ्राय जों दा अबाव थांगासिनो नायलांबाय थादो नै जों थांगासिनो दा खोन्थालांगोन फारि फारि लामाखौ खिन्थु सोरबा फैफेरिफ्रा मिथिनाय नङा बबेजों फैदों मानो भिडिअ लाबोनाय जायाखै होनबा गोबाव एसे बिराद बेस्थ'मोन ओरैबायदि भिडिअ गावनो ब्लग भिडिअ बानायनो टाइमानो मोनाखै आरो ओमफ्राय खिन्थु बाहेरायाव ओंखारदोंबाबो खिन्थु भिडिअ खालामनो इन्टारेस्ट मोनाखैमोन बानायनो बानानै ओमफ्राय दा दिनै बानायबाय एसे मोजाङै मोजां बानायलांनो नाजागोन मोजां आंजों सासे लोगो बेना इन्ट्रडाक्सना उनाव फारि फारि जालांबाय थागोन आरो उनाव मिन्थिलांगोन ना मा होनो हाय होनदोरा हाय आंनि साबस्क्राइबखौथ' नुगासिनोखा नोंथांमोना नै बारा गैया दाबो 1400 दं जेनेबा एसे शेयार खालामलायना होबानो जाबाय एसे साबसिन हामसिन मोजां ब्लग लाबोनो नाजागोन ओमफ्राय एबारथ' ब्लगा फैबाय थानो हागौ शेयार खालामलायना होबानो जाबाय कमेन्ट खालामना होदो माबायदि मोनदों आरो ब्लगखौ गोबाव समनि उनाव ग'प्र'खौ इउज खालामदों दिनै दैयावबो फोनांलायबाय माबायदि नुखो दैयाव फोनांलायबाय ग'प्र'आ एसे मोजां दंना गैया थिग दंना गैया मिथिला आरो साउन्ड क्वालिटिया बोरै फैदोंथाय माने इउज खालामनायाथ' गोबाव जाबाय नालाय भिडिअ इसेबां फैयाखै ब्लग खालामनायबो गैखाया नालाय इउज खालामनाय जायाखै दा बोरै फैनानै अबेबा नै फाक्का लामा हाइवेआव हमदोंहाय दे मोजां जायगा नागिरगासिनो जों थांनो नायलांबाय थाबानो जाबाय दा बे जायगायाव फैदों जोङो मोनसे झरना दं बे हाजोआव आरो बेयाव नायनो थांदों जोङो बे झरनायाव मोनसे फट'शुट खालामनो ओमफ्राय बेयावनो जायगाखौ जों दा थांगासिनो नायग्रा नै उनाव दं लोगोफोर माखासे सानै फैदेरबाय जोङो लोगो बेनिफ्राय जोंना थांगासिनो झरनाया दङ ओरैजाय सेन्देलखौ नांबायलै जायगाया नै लामाया बेजों एसे खस्थ'बो खालामनांगोन एसे जायगा नायनो थाखाय जुदि जायगाया मोजांबा फट'शुट खालामनो फैगोनथ' बेबायदि लामा थाबायलाङो आरो थांगासिनो इमान फास्ट आं उनाव दं आरो नायलांबाय थादो झरनाया माबायदि नायनोसै आरो फट'शुट खालामनो एसे मोजां जायगाबा जुदि खालामथावबा खालामसै मालायनि हालेवनायनि सा जायगा केमेरायाव एसेबां माने फैयाखै मेगनजों नायबा मोजांसिन ओरैबाबो दा टाइमा मोनासिबायना बारा क्लियार फैला दुब्लिबारि गेजेराव दं किरे माथि तुमार नाखि जों दा बेजों थाबायलांनानै थांथारनांगोन बैयाव मानसिफोर दं बेजों थांनानै ओरै थांनानै ओरै फैनांगौ आरो एसे दावखोनांगौ बिराद खस्थ' माखासे ओरैनो जागासिनो बेबायदि लामाजोंबा मडेल खालामग्रा फैयोना फैयालै सेस मडेल बाय ट्रेक्टर लय नहले गाड़ी लय
मोनफैबाय हाजो सायाव गाखोबाय जों दा ओरैजाय नै बेसेबां हाग्रा बेसेबांबा दुब्लि बारिनिफ्राय फैनानै आरो दा हाजोआव गाखोफैनांबावबाय नायलांबाय थादो भिडिअखौ माबायदि मोजाङानो जागोन जरनायाबो जों खस्थ' खालामनानै फैनायनि थाखाय जरनायाबो मोजां खामानियाव होबानो जाबाय मोजां लाथावथाव आरो फट'शुटनि थाखाय जों फट'शुटनि थाखाय फैदोंमोन आरो टारगेटआ बेनोमोन जों हाग्रा फैनांगोन आं सबसे लास्टआव दं सिगाङाव दं बिसोरो दुब्लि बारि थाबायनानै आरो हाजो गाखोनाय एसेबाबोथ' मेंखागोन नोंथांमोनहाबो फैनो हागोन जायगानि नामा जाहैबाय उजान राभापारा बबेयाव दंथाय खर' जरना नांगौना जोंना मेनफोर दं फट'शुट खालामनो थाखाय जायगा नागिरनो नोंथांमोना सोरबाफोर नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन गावनि फेभराइट ड्रेस फट'शुट खालामनो थाखाय आरो बिदिनो बेसेबांबा जंगल हाग्राबारि सफैनायाथ' सफैबाय जायगाखौ नायदो गाहायनिफ्राय गाखोबाय जों ओरैजाय थांबावगोन जायगाखौ बारा फसायासै जों दा आरो मोनसे जायगायाव थांबावनो बेनिफ्राय मोनसे जायगायाव जुदि मोजां नङा बेखौ बारा कभार खालामनो हाया बारा मोजां मोनासै आरो जायगाखौ एसे दिगदार बेखायनो दा लाला ओमफ्राय जों दा थांफिनगासिनो मोनसे जायगायाव आरो नायबावनो नामा टाइमाबो बारा गैला माथो जल्दि ग'प्र'आबो बारा चार्ज गैया आंना गोबाव समनि उनाव ग'प्र' इउज खालामबाय आरो चार्जखौबो बारा होनो दोननाय जायाखैमोन बिदि टारगेटआव खालामनानै फैनाय जायाखैमोन नालाय जेबो मेंनानैथ' जौफैनाय बायदि मोनबाय दुब्लि बारि हाजो सा थाबायनानै मेंबाय आरो दा थांबावगासिनो मोनसे जायगायाव नायनो मोजां नंगौना नङा बेयावबो बेसेबांबा खस्थ' खालामनानै मोजां जायगा मोनाबालाय मा जानो आराय टाकानि सिंग्रा आराय टाकानि सिंग्रा नुबाय बेसे गिदिर बरिया गरम बिजनेसखौ ना बेबायदि आराय टाका बिदिनिफ्रायबो सुरु खालामनांगौ बिदिया माने बिजनेसा फिसानिफ्राय दाम खालामोबा इनकामा बांसिन मोजां जायो आरो बिजनेसा মই फंखायसो खाना पेट लय जायगायाव सफैबायमोन अखा हाना होनानै गैया थांनो मोनाखै उला अखा सिजानानै जोङो नायसै दानिया सफैबाय जोङो शंकर टला ना मा होनो शंकर टला जायगानि नामा नोंथांमोना फैनो हागोन जों दा ओरै थांगोन फट'शुट खालामनो जायगा नायफैदों जोङो अखा हानायावनो ओरैबायदि खस्थ' खालामो आं सिगां फैबाय अखा हानायावनो What the view guys बेफोरबायदि जायगायाव मा जल्दी come on आंनाथ' सिन्देलासो गासिबो
गहर'नि चार्जआ बारा गैला एकदम 8% 7%ल'सै एकदम चार्जआनो गैला दा जायगायाथ' सफैबाय जायगाखौ एसे नायदो ओमफ्राय दा बेयावनो भिडिअ'आ बेयावनो जोबनो हासिगौ थांनायफोरखौ देखायनाय जानाय नंला जिखुनु जायगाया जायगाथ' नाम कि কৈছিল किरबिल हैद शंकरखला ना शंकरथला কৈছে शंकरखला बुङो बे सासे फालतु जायगाखौ माबायदि नुखो कमेन्ट खालामदो नोंथांमोना मालाबा फैनो हागोन आरो बे बङाइगाव शंकरखला एकदम अबायफोर एजों जायो अबायफोरजों गोलैथारसैमोनलै भिडिअ बानाय अन्थाइया बिराद एसे लिमोनरा अखाबो हाबायना दा बेनि थाखायनो फैनो हागोन फैनो गोसोबा मालाबाफोर बेरायनो ओरैनो खिन्थु लामाया बिराद गोजान जायो गेद्दा गेद्दि सोरबा लकेल मानसि सिनायनाय दंबा बेजों कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन आरो आंना गफुरना बारा चार्ज गैला जुदि भिडिअखौ नोंथाङा माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलखौ गोदान साबस्क्राइब खालामदो आरो कमेन्ट खालामदो माबायदि मोनखो भिडिअआ गोबावनि गेजेरजों दिनैसो फिन गोदानै भिडिअ लाबोफिननाय जाबाय बिदिनो आं भिडिअखौ लाबोबाय थानो नाजागोन मोजां बाब लोगोफ्रा मालाबानो बेसेबांबा गोजान दावगोलांबाय आंहा भिडिअ खेबो बुंनो जाबाय थाग गैया रे गाइस दा मेंजोब्बाय आंखौ ओरै बेसेबां खना जायगायाव फैदों नै आं दा मबाइलजों शुट खालामदों गफुरना चार्जआ जोबमारबाय बेखौ भिडिअखौ मबाइलजों खेबनाय जाबाय एसे देखायना जायगाया बेयावथ' एसे मोजां एसेबांखि खस्थ' खालामना फैदोंना आं भिडिअ थिखोनो हायाखै खेबग्रा हेन्डेल खालामनो गैया गिथाव बाथावखा जायगाया ओरैबायदि सानावसो फैनांगोन जों दा मोनाबायानो 6टा जाबाय ओरैनोथ' दा बायदि बोथोराव 6:30आवसो मोनायो बांसिन 6:30 बा एसे बारो जों दा 6टायाव दं स्रां नै दाबो एसे ओरैबायदि अखा हानायजों आरो दै ओरैजाय नायगासिनो जोंना लोगोफ्रा बेयाव फट'शुट खालामनो जायगा नागिरदों बबेबायदियावबा मोजां जागोन एसे जायगाखौ ओमफ्राय आंहा दा ब्लग खालामनानै बेस्ट आरो नोंथांमोनाबो फैनो हागोन बेयाव बङाइगावनि शंकरखला होननायाव जायगाया बिराद मोजां खिन्थु एसे रिक्सआव आरो मोजाङै फैबानो जाबाय आरो अन्थाइ अनला लिमोनद्रा गिलुं एसे मोजाङै फैनांगौ रिक्स नोंथांमोनाबो दावबायनो हागोन फैनो गोसोबा आदसा जों दा थांफिनसै बेसेबांबा मेंग्लिजोब्बाय अखा सिजानानै सेस आरो अन्थाइयाबो गालिनलाबायो बोरैबाबा बिराद खस्थ' मोननो नागिरो सोरबाफोर फैयोबा आरो एसे मोजाङै फैबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलखौ गोदान साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामना होदो नोंथाङा जुदि मोजां मोनदोंब्ला सापर्ट खालामबानो जाबाय गाइस थेंक इउ स' माच बाय